Panoban situ ni panai rau nak hak kubur bayi langsung. Bubagra air lokto. Bang ni bisin tu sini to papan situ. Bang ni bisin tu sini to papan sinai. Bubagra air lokto. Bubagra. Bubagra. Bubagra ki. Jatuh. भारत चौधरी विलेज कमिटी नि बिसिङाव क्लाइजात सासिया गामियाव इयाखाबा सासिया हातिगो तिप्रामथा TWF ताइ YTF बाय कथालाइजात काइसा पान्दा अरो संजाजाखा तिनियाव पान्दानि बिसिंतै 30 फैमिली अर्थात 30 परिवारनि 130 भोटार तिप्रामथानि खांसानि हिमनाय मुंगो हिमनानि बागै बुबाग्रानि फान्नताबो राग्रिनानि बागै ग्रेप्टार तिप्रालेन्ड दाक्ति दाक्तिखाय तुलायनानि बागै बरक तिनि चिनि तिप्रामथाव जइन खालायखा आं बेलायखानो बुंनो हामबाय मारो दिनै चिनो पान्दाव फाइमानजाखा चिनि तिप्रामथानि इयाखाबा चिनि MLA बिश्वकेतु देबबर्मा ताई TWF नि वर्किंग प्रेसिडेंट स्वप्ना देबबर्मा चिनी सिबाई जला चिनी जुनाल कमिटी नि चेयरमैन इयाखाबा आमचले गुलागाती नि MDC उमाशंकर देबबर्मा शिवांजलि देबबर्मा ताई चिनी नुपुर देबबर्मा सलमान देबबर्मा जत लीडर तिनी और फाइमान जाखा जों साइमानो चिनी मो सिमना आमचायो गोबां मा सिनि बिसिङाव केबेङाय दंफानो दिनै तरक तरक जे लामा खर'नि जरा कासेयाव तलांमानि बरक दाल बिदालनि दिनै BJP नि न गोबां तिनर फाइनेर IPF ति ताइ CPM नि बंनि तमुं सामुं दफानि बागै यक्सा दफा यक्सानि बागै ताताल कक सामुआनि बागै बरनो साजाग्लियाङैनो दिनै बरक दिनै बुबाग्रानि याक्तेव क्राक खायना बागै दिनै तिप्रामथ बरक टोटल बस फैमिली बस 30 फैमिली 130 भोटार्स अमाहायके थिनांगो ताई ओ मासनि बिसिङाव सुरमा विधानसभा केन्द्रनि भोट पाइमानि संमारि पाइमानि परेनो सिनि सिमना विधानसभा केन्द्र बिराट एका जयनिं प्रग्राम मंगनाय आबो जे समस्त बरनो थगगै ताताल कक सहितलांनाय रक तैसे